जियानो जा, टाइमखौ 5 मिनिटल' होदों, आं जोबोद दुखु मोनदों। 1 घन्टा होनायखौ मोजां मोनगौ। एसे एनै बखिनानै बारा गोसोखौ मोजां मोना, मथा मथि 1 घन्टाबासो हिट जायो। जियानो जा, गोजोननाय मोनदों। फुटबलखौबो नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। गोदो नायबोनाय फुटबल, आथिखालाव नायनाय फुटबल गोबां सोलायबाय। मोजां मोनदों नायनानै। आसा खालामो नाय जाबाय। खनसे आखाइ खबना होबा मोजां मोनो। बिथांमोननिफ्राय हरिचरन आरो दुर्गा बर' मोननो हाथों। गोजोननाय थाबाय। जियानो जा, बेसिम फैनानै नोंथांमोनजों नुलायनो थाखाय खाबु मोननायनि थाखाय, जाय बिथांमोना बेसिम आंखौ लिंनानै लाबोबाय एबा जोंखौ लिंनानै लाबोबाय, बिथांमोनखौ गिबियावनो मान बावग्रोनाय जाबाय। जियानो जा, मा बुंनो, फुटबलसो नायनो फैदों नालाय, बखिनोबो लिंहरखायाखै। नायनो फै होनना बुंहरदों, नायनो फैदों। आरो फैयाबाथाय चिराङाव दाफैसै होननायखायसो बे गिनानै, जोंहाबो गिनाय दंना, जिउआ एसेबाबो बेसेन गैयाबाबो, बेखायनो गिनानै खारबोनाय जादों। खिलां खिलां रायजो नोंथांमोन, गाज्रि मोननाङा। जियानो जा, बेफोरबायदि फुटबल नायनो आं जोबोद दुखु मोनो। मोनसे जारिमिन दङ। गोदो आफायाबो फुटबल गेलेनानै गोबां नामजादा जानाय। आफानि मुंखौ गेग्रे होननानै बुंनाय जायो। बुंबाथाय गोसोआ जोबोद गाबनो ओंखारो। दुखु मायबा मा जाबाय थाखोब्रा। रायजो नोंथांमोन, गोदो आफाया जेब्ला बल गेलेनो लांफायोमोन, माने गावथ' जोबोद दा बोरायबाय, मथा मथि थैनो सम जाबाय, थैथ'वाखै, दङ लेलाय लेलाय। सासे फंबाय दंमोन आंहा, गावथ' बल गेलेनो नामजादा, जेराव बल खेलाखौ बेयाव थांथारो। जेसेबां खामानि था, जेसेबां उसुबिदा जा, थेवब्लाबो बल खेलाखौ नायथारगोन। दा बेफोरबायदिनो फिसालानि फंबायखौ लांफायो जानो हागौ, बेबो नायथों, फुटबल गेलेग्रा जाथों, बेखौ लुबैयोमोन खोमा। आंथ' गेलेग्रा जाखायासै, फिसा सासे एसे लालांथों। माइकआ डिस्टार्ब होबाय दं। लांफाबाय। गंनैसो सोलायबावबा मोजां जायो र'। ससे थांबावनो हागोन सार, थारा एसे गोलाव दं। दा सानसेखालि लांबाय, खेलायाथ' बया हिट जादों। ओजोंनिया ओजों लांदों, ओजोंनिया ओजों लांदों, ओजोंनिया ओजों लांदों, बिराद हिट जादों। गल सोहां सोहां जादों। फिसालाखौ सिगाङाव फज'नानै लादों। बल सोहां जादों, जोहां जादों, फिसालावसो दुम। बियावनो आंनि फंबाय गोलाव जाखादों। रायजो नोंथां, बिनि थाखायनो फुटबल नायनो फैनो होनबाथाय एसे उसुबिदा मोनो, फंबायखौ गोसोखाङो। फंबाया जुदि थानायब्ला दिनै जोबोद गोलाव गिदिर जासिगोन। बिनि थाखायनो जोबोद दुखु मोनो रायजोफोर। जियानो जा, नोंथांमोनजों लोगो मोनलायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगो मोनबावथों, लोगो मोनबाय थाथों। गासैनिसिमबो आंनि अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै बेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर।